नै जोंना सैमाया अरलायदों फिसाया हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय ओमफ्राय जोङो दायो दुब्लि बारियाव फैदों आरोना बोरमा लांनो ओमफ्राय नोंथांमोना नायदो दुब्लिया सेस खालि जाजोब्बाय माने माइ हाखांजोब्बाय आरोना ओमफ्राय आं भिडिअ बानायनो मोनियानो बिराद गोबावसैमोन ब्लग लाबोनो मोनिया मानो होनबा माइयावनो बिराद बेस्थ' जानानै दंमोन आरोना ओमफ्राय दिनैबो माइ मारा नादों जोंहा मेचिनाव होदों ओमफ्राय आङो बांद्राय मोजाङै ब्लग बानायनो हायाखिसै ओमफ्राय नै दायो नायदो ओरै दुब्लि बारिखौ सेस खालि जाजोब्बाय आरोना हाखांजोब्बाय जोंहाथ' हाखांजोब्बाय नाखांजोब्बाय गैखाला ओमफ्राय नै आसमिताबो फैदों आंजों आसमे मा जादों मेथाइ नै लोगोफोर जोंहा माइ रोगानायखौबो माने आङो ब्लग लाबोनो सानदोंमोन आरोना माइ रोगानायनिबो ओमफ्राय दाना एकदम माने हारसिङै ओमफ्राय बालायबो लाङो आरोना एकदमबारे टाइमखौनो मोना होनाय बायदि आरो माबा केमेरा माबानोनो टाइमखौनो मोना होनाय बायदि जानानै गैया आं बानायस्रायासै आरोना ओमफ्राय बैयाव सादों जोंहा बोरमाखौ दुब्लि गेजेर दाथ' गांसोआनो गैया होमबाबो नै दुब्लि गेजेरावथ' गांसोआनो गैखाया ओरै आलिनिखौ जायो आरो आलिनि गांसोखौनो जायो हाब्बाय आरोना दायो सान हाब्बाय दसेनो मोनायो दाथ' गोजां बोथोर नालाय दसेनो मोनायो मामि ओरैसो मा होनोथाय बेखौ मुरि लदा मारैबा होनोमोनलाय बावलायलांबायसो आं मुरि लदा बानायनाया गुर मेथाइजों बानायनाय बेखौ जागासिनो आसमिताया गोथाव बे मोसौआबो एसे दुब्लि गेजेरावसो नालाय ओमफ्राय एसे खाथियाव खानानै दोनहैनो थिनदों आसमिता बिफाया गावहाथ' दखानावसो थांदों ओमफ्राय बेखौबो एसे खाथियाव खानानै दोनहैनोसै बैयावबो माथाम दंबायो माब्रै नालाय जोंना मोसौआ ओमफ्राय बैयावनो बोरमायाबो जा गाबहरगासिनो जोंखौ नुहुरनानै माला लांफैगोन नंदों खोमा The next day जों दायो ओमफ्राय सिबिं लायनो नागिरदों लोगोफोर सिबिङा दाखालि खामला होखांखाबाय नालाय आं नोंथांमोननो दाखालिनो खोन्थाखादों जोंहा सिबिङा हाखांबाय हाजिरा होनानै ओमफ्राय जोङो दायो सिबिं लायनो थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय नायदो नोंथांमोना हो आं जोंनि माइखौ खिथानो आं दि माइ हादोंमोन ना बेखौ खिथानो नोंथांमोननो होस अमा फिसाया होस जोंनि माइखौ नायदो र' दायो देखायनि आं नै जोंना माइआ लोगोफोर माइआ मेचिन नाखांबाय नालाय ओमफ्राय बे गासै जमा दोनदों आरोना बाख्रियाव एसे सोखांबाय ओमफ्राय नैबे लामनायखौ दाहाय सोगोन बाख्रियाव ओमफ्राय मोनसे दहाय खामलानो 9 मन हरखांबाय आरोना 9 मनानो जादोंना 9 मन ओमफ्राय नैबे बस्था नैबेना बस्थानिया आमफाख्रि बे आमफाख्रि नैबे माइब्रा नैबे जोसा गोसोम बे ओमफ्राय बे माइब्रा दंहाय देखायबाय थालां बेहा रनजित बे जिगाब जों दायो बे थेलाजोंनो थांगोन मोसौआ फैगोन आरो बे थेलाजोंनो लाबोनोसै देन्जार थेला गारि गाखोसै साफा नुथारदों सान्दुं गोसा बेयाव सान्दुंआ जि गोसाखा सैमाया फैबाय कुथि हेन्जेक लायो जोंना सैमाया कुथि ओरै मोजाङै बार लासै हेन्जेक मैया जि मोजां लादोंमोन नानिया आयै इन्टारेस्ट ओमफ्राय जि खुसि हेन्जेक होनबा ओरैजाय सैमाया जि आराम हरो ओमफ्राय दाना आसमिताया जा खुसि जाबाय हेन्जेक लादों
꼬치 보이다 꼬치 handshake लानांगौ दा handshake जों दायो बे माबा थेला गारिजोंनो थांनोसै लोगोफोरनो गाखोखाबाय आङो रेडि जाखाबाय दायो मोसौखौ होबानो फोर सान्दुङा नोगोर गोसा ड्राइभारा दाबो फैयाखै सान्दुङा नायनो हालायै मोदानखादों नोगोर गोसाखा ट्रेक्टरबो बायनो हाया नालाय मोसौ गारिबो बायनो हाया ओंखायनो थेला गारियावसो गाखोनाङो अहा ओइ लामाखौ बावगारखो ना माखो बिसोर मोसौआ सान्दुङा जाबाय चल गाड़ी बाबा दायो जोंना खारबाय गारिया खारबाय आरो थाबायलांनो गोजान जायो नालाय ओंखायनो हा खर'आवसो सिबिङा ओंखायनो थेला गारियाव गाखोबाय मोसौजों सान्दुङा गोसा mau subuh kira ya Rame berjaki. सिबिंबारियाव मोनफैनोसै आरोना मोनहैनोसै दायो जोङो सान्दुङा गोलोमफ्रुलायबाय आं मा जाखो जाबाय नांथाबाय खारला नामा ओंखारसै दंबाय मा जायो बेनिफ्रायथ' लामा गैला जावनाय गैला सुखानो हायो मोनफैबाय हनै सिबिंबारिया लाखिसे मोनफैनो हायो आलि जावखानाय गैला गोलोमफ्रुलायखाबाय आरो दे जों दायो सफैबाय लोगोफोर सिबिंबारियाव नै बेनो हानाय नुदोंना नै बेनो बांद्राय गुबुं जायाखै आरो गेसेंसो एसे नायनो हागोन औवासिम नांथाखो ना माखो ओरैजाय लाबोबाय एन्जर जावजोब्बाय नै ओरैबो बिफाङा गिदिरथार दायो रोगानांसिगौ आंनो गस्लाया अबाव थाबोखो नै लोगोफोर दायो आङो सिबिं रोगानोसै ओमफ्राय नैबे हौवानि गस्लाखौ गानबाय आरोना बोरायनि गस्लाखौ गानबाय आङो आखाइ गोलाव सिबिंखौ ओरै
माबाबा रोगाबा थिखोबा जोयो नालाय मोदोमाव ओंखायनो बे गस्लाखौ गानबाय आङो आं दायो रोगानोसै नै लोगोफोर जोंना सिबिङा थेला गंसे जाबखांबाय थौ मारै जाखो दाहाय थेला गंसे जाबावगोन आरो एसेल' गैया सिबिङानो नैबे ओमफ्राय आरो एसे दंबायो ओरै खावसे थेला गंसेल' जाबावसिगोन एसेल'खा नालाय आधा बिगा होनजायो आरो आधा बिगा दायो मोसौबो होलांसै थाबायलांनांसिगोन आरो दायो थांनायाव दासो बोबाय सिगां सिगां बोआबानो जाया बिसोरखौ ओरैहाय फिसा गोजौआव नांथाखो ना माखो आङो माबागोन होनखाथारदोंमोन ओंखायनो लोगोफोर बेनिफ्राय आङो सिबिं रोगानाय खामानि ओमफ्राय माइखौबो खावसे सोखांबाय बाख्रियाव ओमफ्राय आं माइ सोनायफोरखौ देखायजोबनो हायासै नोंथांमोननो सोबावनांगौआथ' दङ ओमफ्राय थेवबो देखायनो हायासै आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैनि आंनि भिडिअ'आ एसेनोसै नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै जाबाय लोगोफोर जों दायो दुगैखांनानै आसमिताजों आंजों दुब्लि बारियाव बेरायहैनोसैलाय आरोना औ दे होमबा लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय